Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव दिनै लेटेस्ट आपडेट आरो लोगोसे अफिसियेलि प्रुफनि गेजेरजों नोंथांमोननो आपडेटखौ लाबोदों। दा आङो साननैसो बिजियाव दंमोन बिनि थाखायनो राङारि अनसुंथाइनि सायाव बा आपडेटखौ होनो हाथ'वाखैमोन। दा बेनिखायनो गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ जे आदा गोबांथार माने चेनेलाव हरदों जे नंगौना नङा जेरै अरुनदय रां बारायबाय PM किसान फैसा मोनसिगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि राङारि अनसुंथाइ 25,000 एबा 25,000 मोनसिगोन स्कलारशिप मोनबाय नामा दा बेफोरनि सायाव गोबांथार जोंनि चेनेलाव नोंथांमोना नुदों जानांगौ ससियेल मिडियायाव जेरै हमना ला एसामिस जा बर' जा हिन्दी जा बा गुबुन गुबुन चेनेलावहाय माने होदों आरो दा बेखौ खायसे नंगौ सानदों खायसे नङाबो सानदों आरो खायसे नंगौ साननानै अफिस खारथिंगासिनो दङ आरो खायसे एकदम टेनसनबो जादों मानोना जोंहा मोननाय नंला बेबायदि टाइपनि होननानै दा बेखायनो रियेलिटि नोंथांमोना गुबै आपडेटखौ नोंथांमोना आंनियाव मोननो हायो मिथिखागौ दा जों बेखायनो अफिसियेलि प्रुफनि गेजेरजों जों बेखौ सावरायगोन आरो मोनसे रिक्वेस्ट जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा मोनसे आपडेट जे माने आंनि बादि चेनेल नाम गोबांथार लाबाय जायनि जाहोनाव एसे कनफिउज जायो गुबुनाव नायनानै आंनि कमेन्ट्सखौ खालामफैयो आरो कल हरो दा नोंथांमोना जेब्लायबो चेनेलखौ नायनांगौ लेंगुवेजखौ नायनांगौ लग'खौ नायनांगौ आरो भइसखौ नोंथांमोना नायनांगौ दा गोबाव खालामा जों थांनो अफिसियेल प्रुफनि गेजेरजों जोङो दायो नायग्रोनो दा नायदो नै बेखौ नायदो बावहाय गोबांथार खोथा हाबना दङ नोंथांमोननि स्कलारशिपनिफ्राय लानानै अरुनदय किस्ति राङारि अनसुंथाइ गासैबो जि सरकारि आसनि स्किम PMAY जि न'खौ लानानै नोंथांमोना मा जि दासान्दि भिडिअ नोंथांमोना नुदों जे रां बारायबायनो फैसा हाबनाय डेट ओंखारबायनो बे गासैबो नंखाय भिडिअ होदों दा गासैबो बाथ्राखौ गाबोनसो सावरायगोन बेनो जाबाय गाबोन 21 मे एबा 21 मे गाबोन गभर्नरा मोनसे मिटिं लादों आसाम एसेम्ब्लियाव फार्स्ट गिबि खेबनि थाखाय एसेम्ब्लि लादों 9:30 फुंनि एमआवहाय बियो जागायगोन जि मन्त्रि मोनदों MLA मोनदों गासैखौबो लिंहरनानै गाबोन दिसपुराव सावरायगोन बेनिफ्रायसो मोनसे थांखि लागोन आरो लोगोसे उनावहाय बाजेट खालामगोन दा मोनसे बाजेट खालामनोबा नैबे फाइनेन्स मिनिस्टारखौ नांगौ जायो दासिम फाइनेन्स मिनिस्टारखौ होथ'वाखै साफा सानै मिनिस्टार गासै साब्रै-साबासो होग्रोबाय नाथाय फाइनेन्सनि मिनिस्टारखौ होआखै थांनाय बाराव अजन्ता नियुगमोन नाथाय देग्लाय बेखौ होथ'वासै माने अजन्ता नियुगखौ होदों देग्लाय वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टखौ होफिनदों बेनिफ्राय टुरिजमखौ होदों आरो लोगोसे बिथाङा फाइनेन्सआवबो दंमोन नाथाय बिथांखौ दा होथ'नाय जायाखै उनाव किजानि होनोबो हागौ नाथाय दासिम होथ'वाखै दा गासैबो मिनिस्टार पस्ट मोननाय उनावसो माने फाइनेन्सआ क्लियार जायोथ' आरो मोनसे बाजेट खालामगोन आरो दा नोंथांमोना नायोब्ला गाबोन मोनसे मिटिं दङ बे मिटिंआवसो मा थांखि लागोन बिनि उनाव हराव इभिनिंआव नोंथांमोना माइनार्सखौ मोनगोन एबा मा थांखि लादों एजेन्डाखौ नोंथांमोना CMनि आपडेटआव गाबोन मोनगोन आरो जेरै अरुनदय एप्लाइ खालामनाय सरकारि स्किम लन बा टयलेट जि सरकारि स्किमफोर दङमोन पेन्डिं थानाय बेखौ गाबोनसो गासैबो एसेम्ब्लियाव सावरायगोन हाउसआव सावरायनानै मोनसे थांखि लागोन दा बेखायनो जि चेनेलाव बर' जा एसामिस जा हिन्दी जा नुदों नोंथांमोना गासैबो बेखौ माने ट्रास्ट खालामनाङा माने नोंथांमोना बेखौ फोथायथ'नाङा दा जेबो अफिसियेलि गैथ'वा मात्र गाबोनल' मोनसे थांखि लागोन एसेम्ब्लि जिरायगोन गभर्नरजोंहाय आरो गुबुन माखासे थांखि लागोन आरो दा बेखिनि नोंथांमोना बुजिबाय बेखायनो टेनसन दाजा लासै आपडेटखौ नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा CMAAA नोंथांमोना 2.0 नि सेकेन्ड किस्ति बेखौबो लासै मोनगोन जेरैहाय फार्स्ट किस्ति हमना ला नोंथांमोना मोनबाय लासै मोनजोबसिगोन मानोना दायो BJP एबा NDA सरकार जाफिनबाय नालाय गावसोरो 5 बोसोर खुंनो मोनबावगोन बेखायनो जि खालामा बिथांमोना आखायाव दंजोबो गासैबो ग्रुपनि मेम्बार्सआनो जा अरुनदय जा CMAAA जा बेनिफ्राय स्कलारशिप जा नोंथांमोना नैबे बोसोरावनो माने जागायनायखौ मोनगोन नाथाय एसे टाइम लायो दा गभर्नमेन्टआ मोनसे थांखि लादों 3 दान टाइम लादों बे 3 दाननि गेजेराव माखासे रिपर्टखौ लागोन बिनि उनावहाय गासैखौबो लासै प्रसेसखौ नोंथांमोना खालामगोन दाखालि अरुनदय नोंथांमोना खनसेनो 9,000 मोनदोंमोन ना बे जाबाय 9,000आ खनसेनो दान मोनब्रैजों होदोंमोन बेखायनो एप्रिल दानसिम होनाय जादोंमोन मानोना इलेक्सन जाबा सोनो मोनिखाय बेखौ होदोंमोन आरो दा मे दान सोलिगासिनो दङ हिसाबावथ' जोङो जुननि 10 तारिखआव मोननांगौमोन नाथाय दा बाजेट खालामाखै जुदि गाबोननि मिटिङाव बाजेट खालामोब्ला एबा रायखाङोबा किजानि 10 जुनाव मोननोबो हागौ नाथाय आं एसेबां आसा खालामथ'वाखै मानोना मन्थ्रिफोरखौ होजोबथ'वाखै नालाय आरो जेब्लानो होयो थ' नोंथांमोना गासैबो लासै आपडेटखौ मोनलांबाय थागोन दा बेखिनि आङो स्किमनि सायाव ओभारअल आपडेटखौ लाबोग्रोबाय उनाव नेक्स्ट स्टेप बाय स्टेप 1 by 1 स्किम वाइसआव नोंथांमोननो लाबोगोन